मोजां मोनलायनायनि दौलेंआव सासे बर' आइजोआ खास्रि बिस्रि बुथारजादों। गुबुन हारिनि सेंग्राजों मोजां मोनलायनानै जोबथायाव बर' आइजोआ जानांदों जिउनि साजा। बे समाव मोनसे गेदेर खौरां। गुबुन हारिनि दुथां सेंग्राजों मोजां मोननानै जोबथायाव खास्रि बिस्रि बुथारजादों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा ओनसोलनि सासे बर' आइजोआ। बुथारजानाय आइजोखौ थेलामारा ओनसोलनि भरगाव साफारि गामिनि मिथुन बर'नि असे फिसाजो मनिषा बर' होननानै मिथिनाय जादों। सुलुंनि बादिब्ला दुथां देबासिस करा रुम भारायाव थांनानै मनिषा बर' मुंनि सासे आइजोखौ बुथारनानै गालाङो। खास्रि बिस्रि बुथारजानाय मनिषा बर'आ तेजपुरनि पान्जाब बेंकआव साख्रि मावोमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मनिषा बर'आ देबासिसनि अनगायैबो गुबुन सासे सेंग्राजों मोजां मोनलायोमोन। जाहोनाव मनिषा बर'खौ लानानै मैया भारा रुमाव बिसोर सानै हौवाया बुलायनाय जायो। उनाव मनिषाखौ न' सिङावनो दरजा बन्द खालामना गुबुन सासेया खारलाङो। बेनि उनावनो मनिषा बर'नि गोथै देहाखौ मोननाय जायो। दासान्दि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय आरो गुबुन सासे मोजां मोननाय सेंग्राखौ पुलिसआ हमबाय होननानै मिथिनो मोन्दों। थारैनो नोंथांमोना बे जाथायनिफ्राय मा सोलोंखो, मा नुखो? गुबुन हारिनि लम्पट सेंग्रानि नोजोराव दिनै बेंकआव मावग्रा मनिषा बर'आ दिनै खास्रि बिस्रि बुथारजाबाय। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।